हाबाय गोबाङानो इउटुबार गोबाङानो ब्लगार अब्ला जों ससियेल मिडिया बाहायनायजों बर' समाजा डेभेलप जादों होननानै मानो बुंनो हाया हायो डेभेलप जादों 99% डेभेलप जादों 1%ल' गाज्रि जादों होननानै आं सानो 1%ल' गाज्रि जादों मानो होननानै बुङोब्ला जायफोर मानसिया मबाइलखौथ' गोबाङानो मोजांनि थाखाय बाहायदों आजिखालि अफिसफ्रावबो अनलाइननि जोहैसो खामानि जायो बांसिन खामानियानो अनलाइननि जोहैसो जायो नाथाय अनलाइननि जोहै खामानि जायो होननानै गाज्रि मानसि माने जायफोर मानसिया मबाइलखौ मोजां खामानियाव बाहायनो रोङा बा बे बुहुमाव थावरिनो हाथावा बेफोरबायदि मानसियासो मबाइलखौ गाज्रि खामानियाव बाहायदों गेमखौ आनलिमिट गेलेदों गेमनि थाखाय सुइसाइड जादों बेफोरखौ आं सानो दा ससियेल मिडियानि गेजेरजों बर' समाजा डेभेलप जादों बर' समाजा गोबां गोजौ थाखोआव थांनो हादों दिनै कर'ना भाइरासनि जाहोनावबो